Nyot, अबेनिफ्राय ओंखारबोलायखो नोंलाय गुदुं सिंबो थंब्लेदनो आयु आदा जामखो बिदिसो बुंथारबाय आंखौ माथो आलासि जानानै फुंलायलायना फैदों अमा बायदि नोंलाय आयु आदा जामखो नों बिदिसो होनथारबाय आंखौ आलासि जानानै माथो थाङो गोथाव गोथाव जानोसो थांखायोनाब्रा जाग्लुंहैबाय फुनबोबाय माथो जाखो नङाले फंबाय एन्जर दाउ बेदर साबसिनसो जाजानो गिखोना माखोब्रा बेलाय आंखौलाय नङाले फंबाय नों फुंबोबाय नालाय ओंखायनो बुंबाय हा माजोंसो फैखो नोंलाय दासो सफैनाय नालाय फैबाय लाइन बासजोंनो माजोंथो फैनांगौ गारि गैया घरा गैयालाय ना नोंहा गारि घरा दंजायो गारिखौलाय मानो नांगौब्रा गारि लाबाबो एक्सिडेन्टसो जालाबायो देनां हिनजाव मोनबा बायगोनब्रा नोंनि एसे आंनि एसे आथि मंगलाव मोननाय फैसाजों बाइक गंसे बायनोसै बेजों नों सालायलाय आं सालायलाय सालायनोसै माथो जाखो ए आंहा थाव सोग्रा नोंहा सालायग्रा जागोन आरो होमबा आं बिदिसो जागोन बायदि मोनलायलांबाय जाम्बा बिदिबो सानबाय थामा थ' थांसै थ' एसे गोबावनि उनाव दिनैसो फैनाय आलासि जानानै होद ओंखाम गोजांफ्रा दंना गैला जाखोब्रा न'आवलाय ओंखाम ओंख्रि सोनानै फैथारबाय ओरैनो दङ फंबाय दहाय आं जाखोन्दा अमा सावनाय दङ बेजों जाहैदो थ' अमा सावलायबावनायसो थ' आदा ए फैबाय आरो नों फैयाबासो आंबो सानदोंमोन आं बिमा बिफानाव ओंखाम जोब्बाय आरो ओंखायनो फैफिनबाय ना ए नों आंखौ फैजानो बाबायमोन आरो सोरबा हिनजावसो लाबोसिगौमोन नामा नोंलाय आं फैयाबा नोंखौ गोसोखांनानै फैखायाखै आङो आंहा दाउ अमाखौसो गोसोखांनानै फैदों मानि दाउ अमा दंजायो नोंहालाय बे नोंनि नोमफा हरनाया आंनो ओइ साला दाउला गुन्दा बैथाला लाजियानो बेफोरबायदि खोथा दिहुननो ए बिमा खिबि हिनजाव मा होनदों बे फैग्रो फैब्ला नों आंजोंसो फैदोंलायना हिनजावफोरखौ रायफ्लायाबाबो जायालै मा होनदों नों मा होनदों आंखौसो फैग्रा हेबफैदों होनबावबाय नोङो साला थास' गोसोमनि आथा नांदेरनाय आंखौसो फैजानो बालायबावदोंमोन नोङो दे जाबाय ओंखाम ओंख्रिफ्रा मोजां संनानै दोन नै जाफैदा नोंनो गोथाव मैगङाबा जेबो गैया संनोखौबा गोथाव थिनगोन ओरै होननायखौ जाम्बिया नोंखौ नोंलायबाय बियो आं आरो मा जादों ओंखाम गोथां जायै जायै सामफ्रामबो उदै गाज्रि जालायलायनाय जादों फैबाय हामथारबायलै टेनसन फ्रि जालायबाय थांलायबाय दा दाउ अमाखौबा जोथोन लादोंना लायाखै एसे नायस्रांसां सान्दुंआबो मासिबां गोसा दे न'नि थाइजौखौनो नायनांसिगोनहाय बेरे मोदैजों बानलु गोसा ज्रोम होनानै खाजि जानो दुखु आंनि जिउआ दुखु जादों बे बारा अबेजों होनानै लाबोखो आंनि जिउआव दुखुखौलाय बुंनो सानब्लाबो मानो हाया बुंनो आं नोंखौ मोजां मोनो होननानै मानो बुंनो हाया आं बालनि दुखुखौबो बारा लाजाबाय थालाहाय जिउआव दुखु लाबाय थायोबा माथो आंलाय खाख्रेबख्रेबसो जालांगोन हाथ जालाय नङाहाय बेबायदिबा आंखौ फाग्ला जामखोआ फसायसिननायसो नङा जुगुबु खुगा रुजु आया दा जामखो नोंजों आं रायलायसिगौ रुजु रुमु आयु मा फाग्लि थांसि जादां गान आवरायलाबाय थाखो नोंलाय हा गान खननानैनो जाहोसिगोन नामा नोंलाय आंखौलाय जालायबाय नोंहा जालायबाय माबा आंखौसो गान खननानै जाहोग्रा बायदि मोनलायबाय नामा नोंलाय गानखौलाय मानो खना मा गान खनबानो नोंखौ गान खननानै जाहोनांगौ नामा आङो जानला मोनला दा बुंथार आंखौ बिदि नङाहाय दुथुमाय आगै नों मानो एसेबो बुंदावनो हायै जाखो हामाना आंबो नोंखौ ओरैनोसो एदावदों थौ आगै दुथुमाय जोंहा क'क्राझार सहराव सानैजों शपिं खालामहैनोसै नोंगौ आब' माब्ला थांगोन नों गोसोबालाय दिनैनो थौदो ना दानो जागोन आब' जागोन आं नै ओंखारहैथारसैबो आयु फाग्लि गथ'आ रागा जोंबायमोन दाथ' शपिं खालामहैयामोनबा रागानो जोंबाय थागौमोन बे आंखौ बुरखायनांबायसो आङो शपिं खालामहैनो होननानै मा जाबावगोन दे शपिं खालामहैयाबो गोबावखासै खालामहैथोंसै दिनै मा गोसो लाथोंसै नायल' जायल' बिनानाव सासेल' आंहा उनावबो रावबो गैया सिगाङावबो रावबो गैया आं अना मालाय सोर अनबावनो बिब' बिनानाव सानैजों अनलायनानै थायाबा सोरथो दंबावो आयु मा बाल जाखोसै गारिया दाबो फैया सान्दुं गोसाफ्राव नेनोसो बासोलायलांबायहां दा थांनायबो नंग्राहां बालनि रना दसे पेसेन्जार गारिबाथाय बिदिनोखा थाबखौनो मोननो नागिरखाया नै माथो बिबारिसो अबेहाय थांनो ओंखारलायखो ए जोङो क'क्राझारावसो थांनो फैदों गानग्रा जोमग्रा लायनो हा एन्जरा बबे गुदुं सिङाव हाबनानै दिनैसो थंब्लेद नुजाफैखोलाय दिनैसो नुथारदों बिसिबा गोबाव जाबायमोन नुयैया है एन्जर बाथासिरालाय अबेहाय थाङाब्रा आइला एन्जर बाथासिरा बेबो सिख्लाफोरनि गेजेराव नों आंखौ एन्जर बाथासिरा होननानैसो बखिबाय आरो
जेबो नङा फंबाय अननानैसो बुंनाय नामा एन्जर थाबाय टाइटेलालाय बारासिरालाय थाफाखागोन ना फंबाय थोद माबायदि बिदाब्रा बेलाय गारि गोनांफोरखौ लोगो मोना गारि गैयिफोरखौसो लोगो मोनलाबायो खामानि गैया गारिखौलाय मानो नांगौब्रा दुथुमाय साख्रि गैया बाख्रि गैया अखा थांनाय गारि नांगौ जोंनोलाय गारि लानाय मानि हिनजाव सासे फिसिनायलै दुथुमाय बायनो हाखाया नालाय खौबा लेक्सार होफ्लालाबायथारदों गासिबोदिनो थोद जाम्बि मानसिखौ बेबायदि होनो नामा दांगाब सिगाबनो होनाबा माथो बाल नंगौ नालाय नंगौ आंना थब्लं गब्लं बुंगारलायबायसो आंना थानो हाया खबाया बायगोन र' आतमंगलायाव मोनबोनाय फैसाजों बायगोन ना र' थाखाफ्रा गैया नालाय गासिबादिनो हिनजाव लाबोनाय फैसाजोंसो बाइक बायनो नागिरनाय दुथुमाय नोंना बारा जाथारबायलै बुंनाया मासरा बानलु बोदों बायदि थें थें रायलाय बखियो फालाय थ' फंबायथ' थांसै बिसोरजों रायलायबाय थायो नामा बखिजाबाय थानोसै थेयो हेलौ लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अननानै कमेन्ट खालामहर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनलायफिनसिगोन